सम आरो बोथोरा जेब्लायबो सोलायबाय थायो, बेखौ रावबो हमथानो हाया। माब्लाबा समाव सान्दुं थिं थिं रानस्राव बोथोर, माब्लाबा सारन्थाइ बारहुंखा अखा दैबाना। थिग बेबादिनो जों सुबुं माहारिनि गोसोआबो सोलायबाय थायो। बेखौ बुंनोबो हाया आरो हमथानोबो हाया। माब्ला समाव मा गोसोखांना माबा मोनसे डिसिसन लागोन बेनिबो जेबो थि गैया। सोरबा बुंनो हागोन दा नोंनि दिनैनि सुखुआव माब्लाबा दुखुआबो लोगो जाफैगोन होननानै। बुंनोथ' हागोन, नाथाय माब्ला फैगोन बेखौ बुंनो हाया। जेखियानो जा, दुखुनि उनावबो सुखुआ सानसेब्लाबो फैफिनो। खालि गावनि गोसोखौल' थि लानांगौ आरो हमथानो हानांगौ। बोथोरा जेखियानो जालाङा।